नै साहाखौ लाबोबायबो औ नानि आदा बाजै साहाखौ लाबोबाय नै लोंफैद' ए र' थांगौ नै नानि प्रिति आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो नागिरदोंलै नों गाज्रि मोनाब्ला मा बाथ्रा आदा सोंनो हागोन दे आं गाज्रि मोना औ मानो गाज्रि मोननांगौ बिदाखौलाय मोजां गाज्रि सोंनायखौलाय माबालै दाख्लै आं नोंखौ बै उसुं सेराव फन रायलायनाय समाव साम' बायदि सोबख'हरनाय जोहोलावखौसो मिथिनो लुगैदां माबायदि साम' बियो साम' लादाय ना साम' दाहोनाय ना साम' गोलाव बियो माबे मा जाखो मानो हरखो ए बेखौ नायनो जाम्बा ओरै फै माबा आदा आरो बाजै बे बे नोंनि साम'सो ना आगै बाजैयाबो मा बुंफादेरना होयोथाय दे जाबाय दे गाबोन बेखौ जोंनाव लेंहरलाय मोजां गाज्रि सोंना लाजोबदां आं नोंनाव जेबो सोंला बेनावसो सोंना लाजोबसां जागोन दे आदा आं दा फन हरनानै लिंहरसै दे लेंहरबानो जाबाय आंहा खामानि जोबाखै मावहैफिनसै दे होनबा बिदिनो खालामदो आंबो बाजाराव एसे बेदर लायनो रेडि जाहैसै जागोन दे आदा अख्रां फिसा नै साहा लोंफैद' र' आयै थांगौ नै अख्रां फिसा हा माथो नोंनि सिकिम थाबायनाया बिमानो गस्ला गांसे दख'ना गांसेखौनो होफैनो हाया औलै आयै बे पार्सेल लाग्रा सारनावहाय दहायसो फन खालामदोंमोन आं हा दोननोलाय माथो होनहरलायखो आफा औलै आयै बे दाननि जोबथा अक्ट'आव ओंखारसिगोन होनदोंमोन गिबायसो आङो फिसा मा खालि जोबथा अक्ट' बे सप्ताल' होनबाय थायो जाबायबायाबा बे नोमफाया खमखि दुखु मोनहरसिगोन बियो हामालै आयै थैनाय मानसिखौ रायखांबाय थानो बिफा बायनानै होलांनाय बाइकखौनो फाननानै हरलायलायबाय नोङो पारसेन्ट हरनो होननानै सोरजिनो हाखानाय सम्पथिखौनो फानबाय नोङो दाना जाबायबायाबा माजों सोलिबावनांगौ नोङो बे बर'नि लिडारफोरखौनो हामखाथारलासो आङो एफा खस्थ' देरहाहोहरबाय दाना खामानि मावनोनो पारसेन्ट नांलायगौ आरो खम जारलाहाय बियो थोद आइनामाथाय माबा माबि बुंलायबाय सोरबाफोर खोनायोबा आंहासो लाफा जानाय नङा बे नोंनि थाखायनो बुङाबा फिसा मालायफ्रा रां रुफा बुरजा दं नालाय नोंहा बिफाबो गैजाया रां रुफाबो गैजाया नालाय मेरला गुबुनफोरनि मुं लानानै रां जाग्रा दालालफोरबो थायो नालाय सिबाय लिडारफ्राबा रांखौनो दांनो मोनो ना मोनाथाय इसोरसो मिन्थिसिगौ आंनि बुंनायखौ गाज्रि मोनबाय नामा अख्रां फिसा मोनाखै आयै मानो गाज्रि मोननो नोंबोथ' गाज्रि बुङाखैना नायनि बे खेबसेखौ मा जायो ओमफ्राय नै फिसा आंना बिहामजोआ बोरै जाखो प्रिथिना सिथ्रिया बावलायलांबायसो आंहा मालाबा आलासि जानो लिंबोदे आफा आं लेंबोनो लाजिलै आयै मालाय बिसोरहा न'खराव माहाजोनथार देनां न' बां लुनो हाबासो लेंबोगोन आङो नै आयै
नोंहामजोआ जिउ गोलावथार रायखांनाय लोगो लोगो फन हरबायबो र' आयै हेलौ प्रिति ओइ हेल' माथो फनबो थाबबो थिखा आया दालाय थाब थिखोआखै ओमफ्राय बेबे मा खबर आंसो नोंनाव हरग्रोनो नागिरखादोंमोन नोंसो हरग्रोबाय दाबो जेबो नंला दे ओइ अख्रां आं नोंखौ दिनै लोगो हमगोन बै मैनागुरि हेल दालाङाव फै दा 3 रिंगायाव हाब मानो बेबे माबा गोनांथार बाथ्रा नामा दाबो ना बुंनो हायो थोद आंखौ नायनो बायो नामा रायखस थाइबावनो जानो गियो थोद बिदि नङालै बेबे आंहा थांनो थाखाय मा गा बेलाय दा 3 रिंगायाव फै गोबाव दा खालाम दोनबाय आं बाय हेलौ दानबायबो दा मा खालामबावनांगौ आं बाइकबोथ' गैया दैदेननि गारिखौसो लांथ'नांसिगोन मा दाबो सफैदिया बेलाय फनखौबो हमलायबावा निमाहा होलै बेबे एसे लेट जाबाय बेसे गोबाव जाखो नों बेयाव सफैनाया फै एसे गोबाव जाबाय मा रागा जोंबाय नामा गासिबो सेंग्राफ्रानो एखे गोजाखा आइया मा होनो राव जाखो बेलाय आंनि अनगायैसो सोरबा हेन्डसाम बयफ्रेन्ड दंबावो नामा होद आं बिदिबा थांफिनसै ओइ जालामला दाजाखा आंजों दालाय बयनिबो गोसथोनाय सेंग्राफ्रा गाव गावनि गार्लफ्रेन्डखौ बिदि खालामा होद आं बिदि खालामालै सना आंहा मोनसे जारला जाबायलै मा जारला बेलाय आं बाइकखौ फानबायलै सना आं दा लोगोनिखौसो लाबोथ'दों मानो बाइक फानलाबायखो नोंलाय दानिया माजों थांलाय फैलाय खालामबावनांगौ जाखो नोंलाय माबालै सना आङो लोगोफोरजों खामानि मावफानो होननानै आंनि बाइकखौनो फाननानै हारसिं हरबाय आइसो अख्रां बेखौनो आंनो खोन्थायासै नोङो मानो नांगौ बेफोरबायदि खामानिनि रांखौलाय बेफोरखौ हास्थायनांगौबा लामानि बिबायारिसो जागोन नों न'खराव जा हा हु दं बेफोरखौनो मावै दाङै जानांगौब्ला बेनोथ'लै सना आइयाबो बेखौनो बुंगासिनो दङ नाथाय नोंखौ जुलि लानायनि सिगां न' गंसे मोजां लुनो सानदोंमोन नाङा अख्रां बांद्राय गिदिर सिमां सुजुनो नाङा नों गोसोनि लुबैनाया बयनाबो सिमा गैया हाजारखि मोजां सिमां सुजुआ मानो जाफुंसार जानो हाखाया मानोना इसोरा हिसाब खिथाब खालामखानानैसो सुबुं माहारिखौ बुहुमाव सोरजिहोदों बेवहाय नों आं गिदिर गारि मटर बायगोन न' बां लुगोन होनब्लाबो जानाय नङा बा सना मा सिराप सना बाना नोंलाय रावनिबो गार्लफ्रेन्डआ बिदि नङादां आंनासो सना बानाथार मा थोद जाम्बा सोरबाफोर नुहुरनाय आंखौसो सुवा सुथि खालामसिगोन बियो ओरैनोबा जोंना न'खरा बेबायदि सोलिथारा जाम्बि बेफोरलाय मोनसे मिथिंगानि नेमखान्थिसो खुदुमलायनाया अनलायनायनि मोनसे बाहागोसो जाम्बा होनदों आंनि जाम्बा सना देनां हाबा जाबा बिसिबां खुदुमबानो जाबाय दानि जुगनि सेंग्राफोरखौ फोथायजाया थगाय थसि खालामनानै खायदा बोराय बाहायनानै मबाइलाव रेकर्ड खालामसै फिसा गोरोन्थि जाबाथाय फेसबुक इउटुबाव होनानै मालायखौ बरबाद खालामसै आयु आंखौ बिदि सानबाय नोङो आं बिदि नङालै सना बेफोरखौ बाद होदो ओमफ्राय आं नोंखौ लेंहरनाया औ ओमफ्राय मानो लेंहरामोन अख्रां आदाया नोंखौ गाबोन जोंनाव मोजां गाज्रि सावरायनो लेंहरदों अ नंगौ नामा औ गाबोन थांथारनांगोन नङाबा आदाया गाज्रि मोनगोन ओमफ्राय अख्रां अखाबो हाबाय नै थांलायदिनि नामाथाय औ दे बिदिब्ला थौ थांनोसै फै आदा बाजै आलासिया सफैबायमोन नै जिरायदो
सफैबाय आलासिया दे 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 थां प्रिति साहा फुदुंहैदो थां जागोन दे बाजै जिरायथ' नोंस्रा हा माजोंथो फैदों नोंलाय माबालै आदा बाइकजोंसो फैदों आंलाय नों खारनोसो फैदों थै नोंनाबाथाय जानला मानलाथार आलासिखौ बिदि बुङो गाज्रि मोननाङाहाय आगै गाज्रि मोना बाजै मानो गाज्रि मोननो नङा थारमाने खायसे सेंग्राफ्रा गावहा निजि गारि गैजायाब्लाबो गोसोनायाव आलासि जायोब्ला मालायनि गानग्रा जोमग्रा मटर गारि लाना फैथ' गाज्रि मोना लोंदो आगै गाज्रि मोना दे साहाया लोंलायदो नोंस्रा आं खामानि मावहैसै लोंदो दे नोंस्रा रायलायथ'दो आं प्रितिजों खामानि मावफाहैसै ओमफ्राय फंबाया अबेनि होनदोंमोनलाय हे आं मैनागुरिनिसो आदा ओमफ्राय आंनि मुङा अख्रां बसुमतारी होननानै बुङो बै खुसिगाव मैनागुरिनि औ आदा आंखौथ' सिनायखामोन ना नोङो आंनि मुंखौ अनिल कुमार नार्जारी होनना बुङो गामियाव सोरबा सोरबा अनिल फाग्लाबो होनलायलाङो एसे मिथिखायोमोन प्रितिया खिन्थाखादोंमोन बेसिबांथो फरायनाय फंबायालाय दालाय माथो खालामो ना माबाफोर जबफोर मावबाय बायो नामा गैया आदा बिएखौ पास खालामनानै ओरैनोसो दंलाबायो बिए पासआ खामानि गैयालै दानि जुगाव लाख लाख बिए पास दङ बे बिए पासनि सार्टिफिकेटखौ बै दखानाव मेथाइफोर जुनो दखानदारिफोरनो हैनायानो स्रा औलै आदा दानि बिए पास एम ए पासआ जेबो खामानियानो गैला बेनिखायनो लोगोफोरजों खामानि मावफानोसो ओंखारदों आङो मा खामानि बिलाय ओरैनो बिटिसि आवसो फिसा फिसौ खामानि मावफानो ओंखारदोंमोन गैया माथो जाथारा हा मालाबा मावखांनो मोनबाय खेबसेसो मोननायालाय मोनसे मोनदोंमोन आदा नाथाय मा नाथाय फैसाफोर मोनजोबबायाखै नामा मोनजोबदों आदा नाथाय एमाउन्टआवसो मिलायाखै एमाउन्टआ 20 लाख मेम्बार्सफ्रा 22 जन हा बे फाग्ला बिदि जायो बिजों न'खर सालायनो हायो मा सिस्टेम मावनाय जाखो बेलाय बिदि थाखाखौ आजिखालि फिसिगिरि जानायावसो बाहायो नोंनालाय नंगौलै आदा नाथाय बयबो ज' खस्थ' खालामलायनाय होननानै जा गरसे गरनै गोलैयो बेखौनो रानलायनानै जाबाय एबारनिया जों साथामल' पारसेन्ट हरखानाय आयौ पारसेन्टबो होलायबावदोंसो आं हले बुंखायो जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो मा होनो बे पारसेन्टखौ सोर मोनजायो नै बेसो मोनथिगौ आंबो सिगांनि सरखाराव माखासे लिडारफोर थाफानानै लिडारफोरनि मुं लानानै खामानि होग्रो होनानै गोबां रां आरजिना लादों बे रांजोंनोथ' न' बां गारि घरा बायजोब्बाय लुजोब्बाय आरो बुसोनानै साख्रिबो लाबावबायसो आदा बिदिबाथ' जारला जासिगोनलै जोङो आं हले बुंखायो फंबाय जेबो लाब गैया हा हु दंफा मावनानै जा नोंसिनि मैनागुरियाथ' गोदोनिफ्रायनो नामजादा बड'लेण्ड सोमावसारनायाव बहाबा ट्रेन लामा जथेनाय राजा लामा जथेनायाव नामजादा ना मा होनो एसेसो साख्रि सोना होजागौमोन ना गैथारा नोंसिनि मैनागुरियाव रावबो जेबो मोनथाराखैबाथ' बिराद अयनाय जाबाय नङा होमबा फंबाय गैया आदा रावबो गैथारा गोजाम सरखारावबो आरो दानि गोदान सरखारावबो रायलायखांबाबा फैदो ओंखामा नै खुरबाय दानो दे ओमफ्राय नै नोंसिनि मोजां मोनलायनायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय बे सेंसन बेंसनाव बारा गोसो दाहो एकदम बिखारि जागोन नोङो नंनायालाय नंगौलै आदा र' खेबसेखौ नायनायबावनि औ ओंखाम जाहैसै